थारैनो मिथिंगाखौ सुबुं हारिया अननाय गैला नामा? सानफा एफा मिथिंगाखौ फोजोबनायनिल' खाबु लासै। थिग दिनैबो मिथिंगा सम्पदखौ अननो रोङै सुबुंफोरनिफ्राय दंफां दानखोमाना लाखोमाबोनाय 3 लाख रांनि दंफां हमनो हायो। चिरां जिल्ला रुनिकाटा रेन्ज सिङाव थानाय अदालगुरि हाग्रा सेरनिफ्राय बेंटल फरेस्ट बिट मावख'नि जित मुसाहारि एबा हाग्रा बिफाननि गोख्रों सिग्रोमनायाव 3 लाख रां बेसेननि 200 केपि आयेन बेरेखायै खावनानै लाबोनाय दंफां हमदों। फै जों बेंटल फरेस्ट बिट मावख'नि जित मुसाहारिया खौरांगिरिनि सिगाङाव मा फोरमायखो नायनि। जोङो दिनै बे दंफांखौ हमनानै लाबोनाया अदालगुरि चिरां रिफु रिजार्भनिफ्राय फैनाय अदालगुरि हाग्रा सेराव जों बे दंफांखौ मोनदों। आरो बे दंफाङा 2 निफ्राय 3 लाखसोनि माल जागोन। बोरै खबर मोननानै बेखौ जों इनफरमेसन मोनदों आरो जोंहा हरसेमानि डिउटि दंखायोमोन। जोंनि डिउटि थानायाव बिथांमोना दिनै दंफांखौ जेरैथिंबो लांनो हायाखै आरो बेखौ जोङो मोजां रोखोम तदन्त खालामनानै जों बेखौ फुंनि 8टासो 9टासोआव जों होसोलांनानै बे मालखौ जों हमनो हादों। गासिबो सिखोमानानै दंजोबोमोन, दोनखुमानानै हाग्रा खोबनानै दोनदों, बेसर साबा खोबनानै दोनदों। होमबाबो जों मोजां बेखौ इनकाउरि खालामनानै बे बुस्थुखौ जों मोननो हादों। बे दंफांखौ जाय हादों बे सुबुंखौ दा संदानना मोनाखै नामा? जोङो बे सुबुंफोरखौ जों संदाननानै मोनाखै। बेखौथ' जोङो स्पटआव मोनोब्ला जोङोथ' बेखौ जेलाव हरगोन। जोंथ' हानायमानि दा डिउटिफोरखौबो गोरानिफ्राय गोरा खालामबाय थादों। खिन्थु सुबुंफ्रा दंफांखौ बा मिथिंगाखौ अननो रोङाखै। खिन्थु जोंनि डिउटिया स्ट्रिक्टलि जों सोलिबाय थागोन। जों फासयनाय नङा। दायनिगिरिखौ मोनबा हमनाय जागोन। दायनिगिरिखौ मोनबा हमनाय जागोन। जोंथ' डिपार्टमेन्ट हिसाबै बिसोरखौ माने मोजां जोङो तदन्त खालामबाय थागोन आरो जाय बिथांमोना दंफांखौ दानबाय थायो बे बिथांमोनखौ जोङो मोजाङै जोङो बेखौ नायगिरनाय जागोन आरो जोङो बे बिथांमोनखौ हमनो जोङो बेखौ सेस्था होबाय थागोन जोंनि डिपार्टमेन्ट थुरुबनिफ्राय। दा सुबुं माहारिया मिथिंगाखौ अननो रोङा। बिनि थाखायनो दा मिथिंगाखौ अननो रोङियावनो गोबां बेबादिनो सानसे माने जोंनि माखासे माबाफ्रा जोबस्रांलांगोन। थारैनो मानसि हारिया मिथिंगाखौ अननो रोंमारला नामा? आं बेखौसो सोंथि खालामो। जोंथ' बिथांमोनखौ बुंबाय थायो, वार्निं होबाय थायो, खिन्थु बिथांमोना दासिमबो बे खामानिखौ मावबाय थायो।